रेलवेनि खुलजा सिमसिम दालां गोजौआव ट्रेन खारगोन आरो गाहायजों गिदिर गिदिर जाहाजफोरा थांलाय फैलाय खालामगोन। जेब्ला ट्रेना लैथोमानि सायाव थानाय दालांजों थाङो अब्ला बै नुथाया बेसेबां समायना जागोन। ट्रेनल' नङा, जेब्ला जाहाजफोरा दालांनि गाहायाव लैथोमायाव थांलाय फैलाय खालामगोन अब्ला बे दालाङा आलिबाबानि दन्दर बायदि खुलजा सिमसिम बायदि गेवगोन। सुलुंनि बादिब्ला भारतनि गिबिसिन भार्टिकल लिफ सी ब्रिज पाम्बन रेल दालाङा थियारि जाबाय। पाम्बल दिप आरो रामेश्वरमखौ फोनांजाबग्रा बे दालाङा भारतनि गिबिसिन आरो बुहुमनि नैथि दालां जाय लिफ बायदि गोजौआव थाङो। रेल बिकास निगम लिमिटेडजों बानायजानाय बे पाम्बल दालांखौ भार्टिकल लिफ बिरोंदामिनजों डिजाइन खालामनाय जादों। पाम्बन दालाङा 2.5 किल'मिटार गोलाव। बे दालाङाव 19.3 मिटारनि जौसे स्पेन आरो 63 मिटारनि मोनसे रुजुजायै नेभिगेशनेल स्पेन दङ। बे दालांखौ लुनो थाखाय मोनसे इलेक्ट्र'-मेकानिकल कन्ट्रलिं सिस्टेम बाहायनाय जादों। गोजाम पाम्बन दालांनि साखाथियाव बानायनाय बे दालाङाव ट्रेनफोरा घन्टासेयाव 80 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हागोन, जेराव गोजाम दालाङाव ट्रेनफोरनि गोख्रैथिया घन्टासेयाव 10 किल'मिटारल'मोन। दालांनि गोजौआव जेराव ट्रेनफोरा खारगोनब्ला बेराफारसे गिदिर गिदिर लैथोमायारि जाहाजफोरखौ दालांनि गाहायाव थांलाय फैलाय खालामनो लाहार फाहार खालामनाय जादों। जेब्ला गिदिर गिदिर जाहाजफोरा दालां सिंजों थांगोन अब्ला दालांनि मोनसे बाहागोखौ 17 मिटार गोजौसिम दैखांनानै हरगोन। इलेक्ट्र'-मेकानिकल कन्ट्रल सिस्टेमजों सालायजानाय बे दालांखौ आखाइजों खुलिनायनि गोनांथि जानाय नङा। जेब्ला जाहाजआ सौफैगोन अब्ला दालांनि मोनसे बाहागोआ गोजौआव थांगोन।